खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 एप्रिल 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। आखायाव रांनि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, न'खराव खुसिनि दैबो बोहैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां। धोननि आंखाल जानाय नङा। मोजां साननो रोंगोन, गुबुनखौ बोसोन होनो हागोन, गोब्राब हाबाखौ मावफुंनो हागोन। फालांगियाव मोजां, गोदान लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सोरबा बैसोगोरा सुबुंनिफ्राय मोजां बोसोन मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, फालांगियाव बारा रिस्क लायैआनो गाहाम। सिगांनिख्रुइ दिनै देहाखौ मोजांसिन मोनगोन। सोरजोंबा दान्थे-बिदान्थे जानो हागौ, सुथुरा बांगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, नसुंनि सुबुंजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, खरसाया बांगोन। फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम, खहा जानो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। जेबो गोदान खामानिखौ मावनो लायैआनो गाहाम। न'खराव सोरजोंबा एना-एनि फैनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। देहाया मोजां थागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, फरायसाफोरा दिनै फरायनो गोसो दुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरनिफ्रायबा बान्था मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंसारगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। गोदान सुबुंफोरजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मोजां साननो रोंगोन, गुबुन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव मान मोनगोन।
मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननाया आद्रा जागोन। मानिबा जाहोनाव गोसोआ बायगोन। दिनै गारि मटर सालायियानो मोजां। जाब्रबथायनि आसा दङ। सोरबा सिनाय मोनै सुबुङा खहा खालामनो नाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुनखौ बारा दाफोथाय। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया मोजां थानाय नङा। गगा एबा उदैनि बेरामजों लोमजानाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। आयआ बाङाय जागोन नाथाय खरसाया बांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुब थानांगोन। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।